खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं सानै सरखारि साख्रि आवलाफोरा हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया एन्टि कारापसन टीमा सानै सरखारि साख्रि आवलाफोरखौ हमदों होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सनापुरनि लाटमंडल राजेश रय आरो ड्राइभार मन्टु कलिताखौ घुस लानायनि दायाव बे सानै साख्रि आवलाफोरखौ हमनो हादों होनना मिथिनो मोनदों। नैथि रादाबाव दं आयेन बेरेखा हेर'इन ड्राग्स हमनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया WGPDनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों ISBTनि गरसुगाव सासे ड्राग्स फालांगि हमनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गबर्धनानि आब्दुल आलिमनिफ्राय सिग्रोमना 15 साफोन बिखबआव सोनानै लाबोनाय 172 ग्राम हेर'इन ड्राग्स हमनो मोनदों होनना मिथिनो मोनदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दानि बाजाराव बे ड्राग्सनि बेसेना 1 कौटि रांनि जागोन होनना फोरमायथिदों। थामथि रादाबाव दं बाक्सा जिल्ला TET क्वालिफाइड एस'सिएशनआ सोरखारनि फारसे खुद्रि सारदों। 10थि शेड्युल ओनसोलनि जिल्लाफोराव गोदानै TET आनजाद खुंफुंनो थाखाय आसाम सरकारा नटिफिकेसन फोसावबाय। बे नटिफिकेसन फोसावनायनि उनाव गोख्रों फिनजाथाय होदों बिटिआर TET क्वालिफाइड एस'सिएशनआ। मैया बाक्सा जिल्लानि बरमायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआर हालामाव TET आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थाबैनो थिसनथाइ होनांगौ होनना गोख्रों दाबि खालामदों। बिटिआरआव 6,000निबो बांसिन TET आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोर दं। TET आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोर थासेयावबो सोरखारा गोदानै TET आनजाद खुंनो लानाया दुखुनांथाव। गिबियाव TET आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो फोरोंगिरि थिसनथाइ होनो नांगौ, बेनिफ्रायसो गोदानै TET आनजादखौ खुंनांगौ होनना दाबि खालामो। बेजों लोगोसेनो खुंथाय गोहोआव थानाय सोरखारखौ गोख्रों सोंखारिदों। प्रमद बर' सोरखारा TET आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ नेवसिगारदों आरो थिसनथाइ होनो गोसो गैया। बिटिआरआव साख्रिनि थिसनथाइ होनो होनना गोबां बुंबोबाय, नाथाय दासिमबो थिसनथाइखौ होनो हायाखै, जायनि थाखाय बाक्सा जिल्ला TET क्वालिफाइड एस'सिएशनआ खुद्रि सारदों। जुदि TET आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थाबैनो फोरोंगिरि साख्रिनि थिसनथाइ होआब्ला फैगौ बिसायख'थि समाव बिनि फिननायखौ होगोन होनना गोख्रों रावजों खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथियो। ब्रैथि रादाबाव दं क'क्राझार जिल्लानि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव सानब्रैनि हाबाफारिजों खुंजानाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल हाबाफारिया मैया गाहामैनो जोबनानै थांबाय। मैयानि जोबनाय हाबाफारियाव बलिउडनि स्टार, मुंदांखा फावखुंगुर आरो बयजोंबो अनसायजाग्रा आरो खैफोदाव खोख्लैनाय सुबुंफोरनो मदद होग्रा बिथां मानाव गेदेर सनु सुदआ हांख्रायजानाय बायदियैनो मैया बृहस्पतिबारखालि बे बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव बेसेन गोसा बिबुंथि लाखिनानै बुंदों दि बिथाङा बड'लेण्डनि सुबुंफोरजों दाल' सोमोन्दो गैया, नाथाय सिगां समनिफ्रायनो सोमोन्दो दङ। सा-सानजा भारतनि सुबुंफोरजों सिगांनिफ्रायनो सोमोन्दो दं होनना फोरमायदों। बिथाङा फोरमायबावदों दि थांनाय 2020 मायथाइनि कभिड-19नि समाव आसामनि सुबुंफोरखौ गाव गावनि न'आव दोनफैफिननो थाखाय 7.5 लाख जन सुबुंफोरखौ लानानै बिथाङा खामानि मावदोंमोन होनना फोरमायदों आरो गावनि हान्जानि मावथिफोरा न' थांनानै जानाय बेसादफोर आरो गोनांथि जानाय मुलिफोरखौबो राननानै हैदोंमोन होनना फोरमायदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि सुबुंफोरखौ रैखा खालामनायानो मोनसे सुबुंफोरखौ सिबिनाय आरो सासे सुबुंनि जिउखौ रैखा खालामनो हानाया जोबोद गेदेर खामानि मावनाय जायो होनना बिथाङा फोरमायबावदों। मख'जाथाव बाथ्रा दि बिथाङा खौरांगिरिनि सोंनाय आनएमप्लयेड लाइमोनफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय राहा होनो हागोन नामा होनना सोंनायाव बिथाङा फिन होनानै बुंदों दि जोबोद गोब्राब हाबा मावनांगौ, अब्लानो उथ्रिसार जानो हायो होनना फोरमायदों।
दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि जय।